Bayar upah gele, fiber. Aja mau saya apa? खुलुमबाय रायजोबो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनै बोरबाय जावनो थादों जोङो नै खदाल लादो नै खदाल लादो दै लादो बेलसा लादो दिनै जों हाजिरा मावनो थांमारदो गंसे एल पि स्कुल आरो गामियावनो ओमफ्राय नै जोंना आं दोङो बर' साख्रिसन बिथाङाबो हाजिरा मावो जों मानो होनबा गोरिब ना ओंखायनो हाजिरा मावो आरो जेराव खामानि मोनो बेयाव मावो जोङो ओंखायनो दिनै जोङो नै एल पि स्कुलाव हागारदो आरो हागारनायखौ जोङो दा एसे मिलायनानै एसे हाजिरा लानोसै ने आरो बेयावनो जों कालारबो फोनबाय थादोंमोन गेटआव बे कालार फोननायखौ नोंथांमोननोबो देखायनि बर' साख्रिसनाव फोनदो दैखो कालारखौ गेटआव रोंगो आरो मानसिया कालार फोननो नोंथांमोननो देखायनि र' साबाय माथोलै लुकिं ओइ बिथांमोना बेलसा मारिदो रायजोफोर मोनफायबाय नै जोङो जागायाव गामियावनो एल पि स्कुल बे हा खोनायखौ जोङो एसे मिलायनानै होनि आरो ओमफ्राय नैयाव जोङो मोनसे गेटआव नाम लिरदोंमोन आरो एल पि स्कुलनि बेखौ नोंथांमोना देखायनि नैया बरनटिपार एल पि स्कुल नैबेखौ बर' साख्रिसनाव लिरदो आरो एसे साइज नुदो लिरनायखौलाय लुक माबायदि नुदो रायजोफोर कमेन्ट खालामना हर देखायहर खिथाहर कमेन्ट बक्सआव नैया हाफोरा बेखौनो जों मिलायनि एसे आइ थिखांफोरनि नैबे जोंनि बरनटिपार गामिनि एल पि स्कुला मोजाङानो बहुत आरो बिनि फोरोंग्रायाबो बहुत मोजां दा जोंफोरनियाव खामानि मावनो होदो आरो हागारदो बाहाय बेयाव जोङो नै बर' साख्रिसन दांदो हाजिरा मावनो मारदो दसे फैसा गैयानावबा आखायाव मा खालामनो हाजिरा मावाबा एसे मिलायगोन आरो ओमफ्राय नैखौ गार्देन बानायगोन गार्देन बागान बेरायनायफ्रा बेयाव गार्देन बानायनो थाखाय हाखौ खोगोन आरो मा लादो गार्देन बानायगोन इयाव नैया ज' जों खामानिखौ मावलांनि नोंथांमोना नायलायबाय था खामानि मावनांगौ अबस्था दियो बिराद हाजिरा मावनायाव बरनटिपार गामिनि एस पि स्कुलनि बे रायजोफोर हा बालाखौ इमान खबा नैजिनैसिम लागोलै नोंखिना खोनसै नैखौ खोनसैलै नैखौ खोनानानै ओमफ्राय जों लासै खोलांसै अखौ खोलांनाव ज' नायलांबाय था लोगोफोर देखायलांबाय थानि जोङो मावनायखौ ओइ स्टार्ट खालामबाय नै खामानिखौ बिथाङा मोनसे चेनेल खुलिदो दै ब्लगनि एक्सपिरियेन्स गैया मानो बुंनो रोङा आरो दा सान माबा खालामगासिनो सोलोंगासिनो नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनागोन आङो लिंकखौ नायबानो जाबाय बिथांनि ब्लग भिडिअखौ आरो मोनसेयाथ' दंखायो बिथांनि बर' साख्रिसन होनाय देखायफैयो ओइ मायाव लांनो जोंनो लां गाइस जोंखौ एदावलांबायलै बोरायफ्रा माला हाजिरा मावनायनो जोङो उपाय गैया समजों लोगोसे खारफानो गोनां जायो मावनांबाय जेबो नङा होमबा
जाथ'बायलै एमान गोलाव खालामथ' नांला भिडिअखौ उफ मेंबायलै रायजोफोर एखेबारे बा सान्दुंआ बिराद गोसाथार एमाव हगारसोनानै हाजिरा मावनाया ने दै लोंनो र' एसे जोङो नैखिनाखौ टटेल खोजोबनांगौ आलि बायदि बिबार गायगोन आरो इयाव सारा ओमफ्राय इथिं आलि बायदि खोनानै नैथिंबो आलि बायदि खोनांगौ आरो बहुद दंबावो दामोल दामोल मैया बेखिनिखौ खोबाय जोङो बेखिनि खोबाय नैथिंबो एखेबारे आलि बायदि खोनांगोन नैथिंबो आलि बायदि खोनांगोन जोङो आरो ओइ नैथिंबो दङ दामोलसे मेङाखै हा जोबजासिम लासै लासै मावलांबाय थानोसै जोङो जिरायनो बोराय देहा हालायलांला गोदोनि मानसि नङाना ओंखायनो थाब थाब मेङो udah di bisa geser-geser video ini. Cocok. Oh, itu sih aja. Di sini nanggal. Kalau nanggal. Gimana mana? Kok di situ kena ini? Belum kelam tadi. Finally guys, जोङो नै खामानिखौ आथा-आथि फोजोबबाय जोबबाय आरो मोननोल'सो दंसै दसे मावबाय आरो उपाय गैयालै भाइफोर हाजिरा मावना जायाबा नैया जोबबाय आरो दामोल मोननै दंबावो नै दामोल मोनसे दङ दामोल मोनसे दङ बेखौ गाबोन मावनोसै स' जेन तेन दिनैनि दिनखौ फोजोबनो हाबाय खामानि मावनानै बेसेबां मोनगोन जोङो हाजिरासो मावदो बेसेबां मोनो मिथिया सारा बेसेबां होयो मावबाय आरो जों जिखुनु दिनै थ' नोंथांमोना जोबजासिम आंनि भिडिअखौ नायनो थाखाय मेनि थेंक्स थेंक इउ लाभ इउ अल गुड बाय